जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव फैगौ 1 डिसेम्बरनिफ्राय इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप'खौ खुंनो बे समाव लाहार फाहार। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि दादगारि हाथिसाराव फैगौ 1 डिसेम्बरनिफ्राय इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप'खौ खुंगोन। बेनि सोमोन्दोआव जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिदाव मोसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा बुंदों, जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव गुबुन गुबुन मोजां खामानिफोरखौ मावबोबाय थादों, जेरै माइ हानाय आरो ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि हानजा बायदि बायदि हाबाफारिखौ खुंबोदों। बेबायदिनो आरोबाव फैगौ डिसेम्बरनि सेथि सप्तायाव इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप'खौ खुंनो लाहार फाहार जादों होननानै बिथाङा फोरमायो। आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे सर्ट टार्म्स आरो लं टार्म्सनि माखासे जों हाबाफारि जों खालामबाय थादों आरो दिनैहाय जोंनि जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायावनो जोङो दिनैहाय मोनसे माइ हानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जों लाखांबाय आरो जोंहा दा गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबाय थानो जों सिगांदों। दिनैहाय जोङो जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायावनो दिनै एन्टि ड्राग्स एवारनेस प्रग्राम एन्ड रेलि बे हाबाफारिखौबो जोङो नैबे हाथिसार ओनसोलाव दिनै जोङो लाखांबाय आरो जों दिनैहाय बेखौनो फोसावनो लुबैदों, जोंनि जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायावनो जा इन्टारनेशनेल ट्रेड एक्सचेन्ज ट्रेड एक्सप' खालामनायनि जों बाथ्रा साननाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि जोबथा बा डिसेम्बर दाननि गिबि सप्तायावनो बे इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप' 2022 बेखौ जों खालामनो जों सिगांदों। आं आसा खालामगोन जोङो बेखौ थाबैनो जोंनि नैबे हाथिसाराव जोंहा इन्ड' भुटान बर्डार बे जायगायाव जों खालामनो जों सिगांदों आरो बाहाय जोंहा मोननै हादोरनि जे भुटान आरो इन्डियानि गोबां जोंहा सोलाय सोल' खालामनांगौनि जोंहा बाथ्रा दङ। जा भुटाननि माखासे बाहाय गोबां दिहुनथाइफोर, बे दिहुनथाइफोरखौ जोंहा बे जोंनि एक्सप'आव जोङो फाननाय बायनाय जों खालामनो लुबैदों आरो जोंनि भारतनिफ्राय गोबां बेबादि दिहुनथाइ, बे दिहुनथाइफोरखौबो जोङो बे एक्सप'नि गेजेरजों जोङो बायनाय फाननाय बेखिनिखौ खालामनो लुबैदों। आं आसा खालामगोन जोङो थाबैनो बे इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप' बे एक्सप'नि थाखाय जों मोनसे बानजाय आफाद जों दानानै होगोन आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जों बे हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय जोङो सिगांदों। बे एक्सप'खौ बबे जायगायाव खालामनो नोंथांमोना थियारि जादों? जों बेखौ हाथिसारनि नैबे जिखिनि जोंहा माबा दङ, बै हिमालयान क्लाब दङ, बे क्लाबनि गेवलां फोथार दङ, बे गेवलां फोथारावनो जों बेखौ खुंनायनि थाखाय थांखि लानाय जादों। जों बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों आरो नैबे एक्सप'आव जोंहा जोंनि भारतनि गुबुन गुबुन जायगानि बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानि आरो जोंनि सा सानजा भारतनि गुबुन गुबुन जायगानि बेबादि जोंहा माखासे बायनाय फायनायनि जे बेबस्था, बे बेबस्थाखौ जोङो निसय खालामहोनायनि सिन्था खालामनाय जादों आरो भुटाननिफ्रायबो जोङो गोबां बेबादि फाननाय बायनायनि जे राहा, बे राहाखौबो जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। एक्सप'आवहाय माखासे समावहाय गोबां मानसिफ्रा लोङै जायै फैनानै दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। बेफोरनि बेलायावहाय रैखाथिनि थाखायहाय माबायदि बेबस्था लानाय जागोन? जोंथ' बेखौनो बुंनो लुबैगोन जे एक्सप' होननानै बुङोब्ला बेबादि लोंनाय जानायफोरखौ जोङो बांद्राय लाय होनायखौ जोङो खालामनो लुबैयाखै। जोङो प्रसासनजों सोमोन्दो लाखिनानै जोङो बे खामानिफोरखौ जोङो मावलांनो जों सिगांगोन आरो जों बेफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ दं होननानैसो जों सानो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 943529
33300 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।